एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ ओमफ्राय केजिसियावहाय दिनै फ्रेशार्स दं आरोना ओमफ्राय बेवहायनो नै डेक'रेसन खालामनाय बेफोरबायदि आरोना लाइट बेफोरबायदि होदों आं दा सिङाव हाबलांसै दायो जों थांगासिनो आरोना सिङावहाय माने केडिएसएआवसो जादों नालाय नोंथांमोना नायलांबाय थादो दायो बांद्राय मानसि गैया लोगोफोर ओमफ्राय उनावहाय ओरैबायदि मानसि फैगोन आरोना माने जायगायानो भर्ति जाजोबगोन आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ ओरैबायदि धामाका जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायगोन माने माखासे लोगोफोरा सफैनानै दंग्रोयोमोन नालाय बिसोरो एकदम सिगाङाव जोंनोबो सिट लानानै दंमोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय प्रग्रामा स्टार्ट जानोसैयानो आरोना सिंगारबो फैगोन ओमफ्राय सिंगारखौ आं देखायनो हाया हाया नोंथांमोननो उनावहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे सिगाङाव जिरायनाय सिख्लाफोरा बिसोरबो मोसागोन आरोना बिसोर मोसानायखौबो आङो हायोब्ला उनावहाय एक्सट्रा भिडिअ होगोन आरोना नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आंनि चेनेलावनो उनाव माला मानसिफोरा बिदि भर्ति जाफैखो आं थालानो मोनलायासै आरोना ओरैबायदि मालाबानो बुंफबजोब्बायमोन ओरैबायदि सुन्दुरि देलायनानै फैदों आरोना सिख्लाफोराबो दख'ना गानदों सारि गानदों बेबायदिनो आरोना नोंथांमोना देखायगोन आङो
थ' लोगोफोर सिंगारानो फैथ'वाखैमोन आरोना 9 जालायबाबो ओमफ्राय जोङो नेनो बानानैहाय जोङो फैग्रोबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय माखासे एसे जाग्राफोर लानानै थांसै आरोना जोङो थ' नोंथांमोनहा आंनि दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो जोंनो नै जोंहा बेयाव चिकेन ललिपप लादों नेग्राफ्रा नै